खुलुमबाय लोगोफोर दिनै फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिनबाय आंनि बे चेनेलावहाय दिनै जों सावरायगोन थाम खनासुनि बाहायनाय जायखौ इंराजियाव बुङो एप्लिकेशन अफ ट्रिगोनोमेट्री आरो बे टपिकआ जोंहा जोबोर इम्पर्टेन्टथार क्लास 10 आवबो आरो ओमफ्राय जिखि जाया जबनि इन्टारभिउआवबो एबा एग्जामावबो बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबनायसिम नाय आरो आसा खालामो नोंथांमोना माबा मोनसे नङा माबा मोनसे गोदान सोलोंनो हागोन। थाम खनासुनि बाहायनायनि सोमोन्दै जों मिथिनोब्ला गिबियावनो जोङो बे सावगारिखौ मिथिनांगोन। बे सावगारिखौ जोङो मोनथिनो नांगोन। बे सावगारिखौ नोंथांमोना नुनाय लोगो लोगो मोनदों मा सावगारि जुदि आं बेखौ ए बुङो बेखौ बी बुङो आरो बेखौ सी बुङो अब्ला जों बुंनो हायो जे बे जोंहा मा मोनसे खनाथिया खालिथाम आरो जोंहा बे बी खनाया जोंहा 90 डिग्री आरो 90 डिग्री जानायनि थाखायनो जोंहा बेयो खनाथिया खालिथाम आरो बेवहाय जोंहा बे खनानि थाखाय माबेनि थाखाय बे खनानि थाखाय बे ए बिया जागोन जोंहा मा बे ए बिया जागोन मा जोंहा हासा माया बे ए बिया जागोन जोंहा हासा आरो बेखौ इंराजि हांखोनि बी जों सिनायथि होनाय जायो आरो बे बी सिया जागोन जोंहा मा थोंगोर बे खनानि थाखाय थोंगोर जागोन अके बेखौ पी हांखोजों सिनायथिनाय जायो पी माने जोंहा पारपेन्डिकुलार आरो बेखौ जोंहा मा बुंनाय जायो लावखान्थि जायखौ इंराजिनि स्मल एच जों सिनायथिनाय जायो माने जोंहा बे खनानि थाखाय बे ए बी हांखोआ जागोन जोंहा हासा बी सिया जागोन जोंहा थोंगोर जायखौ पी बुङो आरो बे ए सिया जागोन जोंहा लावाखान्थि जायखौ एच बुङो अके आरो बे खनानि थाखाय जोंहा मा जागोन बे हासा जागोन बे थोंगोर जागोन आरो बे जोंहा लावाखान्थि गुबै रावाव जोंहा लावाखान्थिया मा होनना बुङो जोंहा ट्रिगोनोमेट्रियाव जोंहा जेबो सोलाया नाथाय थोंगोर आरो हासाया जोंहा मा खालामो सोलाय सोल' जाबाय थायो नाय बे खनानि थाखाय जुदि बे जोंहा हासा मानो होनबा बे जोंहा उन्दुनानै दङ अके बेखायनो जोंहा मा बुङो बेखौ हासा आरो बे जोंहा थोंगोर जानानै दङ बेखायनो जोंहा बेयो थोंगोर आरो जुदि आं बेखौ फिदिंनानै होयो अब्ला मा जागोन जोंहा बेयो उन्दुनो थागोन बेनिखायनो जोंहा बे जागोन हासा आरो बे जागोन जोंहा थोंगोर मानि थाखाय बे खनानि थाखाय आसा खालामो नोंथांमोना माया थोंगोर माया हासा आरो माया लावखान्थि जायो बेखौ बुजि मोनबाय दायो जोङो मोनथिनांगोन मा थाम खनासुफोरनि रुजुथाय मा होनना बुंदों से नम्बर होनि आङो थाम खनासुफोरनि रुजुथाय दा बेखौ एप्लाइ खालामनायाव जोङो बे रुजुथायफोरखौ मोनथिनाया जोबोद गोनांथार बेखौबो नोंथांमोना जोबोद गोसो होनानै नाय जोंहा गिबियावनो जोंहा मा फैयो साइन फैयो हा साइन बे खनानि थाखाय लानिदो जोङो साइन ए दा बे खनानि थाखायथ' जोंहा बे हासाखा अके बे थोंगोरखा बे लावखान्थिखा साइन ए इक्वल जोंहा मा जायो माने बे खनानि थाखाय साइन ए इक्वल जोंहा मा थोंगोर माने बे थोंगोर ओमफ्राय सिङाव जोङो मा लावखान्थि थोंगोरखौ जों मा होनना बुंनो हायो जोङो बी सी होनना बुंनो हायो आरो लावखान्थिखौ मा होनना हायो जोङो ए सी होननो हायो बी सीखौ माजों सिनायथि होयो जोङो पी सिनायथि होयो इक्वल दै आरो लावखान्थिखौ एच अके साइन दङ आरो जोंहा कसेक सोमोन्दो दं मा दङ साइनजों जोंहा कसेक सोमोन्दो दं बेयाव जोंहा जेबो गिनो गोनां गैया जिहेतु साइनजों आरो कसेकजों जोंहा सोमोन्दो दङ बेनिखायनो जोंहा बे अनजिमा मोननैखौ माने फान आरो जबखौ जों मा खालामनांगौ उल्थायना होबानो जोंहा मा जागोन जोंहा बे कसेकनि मानखौ मोनगोन माने सायाव जागोन जोंहा मा लाव आखान्थि आरो सिङाव जागोन जोंहा थोंगोर अके होमबा जोंहा बे मा जागोन सायाव जागोन जोंहा ए सी सिङाव जागोन जोंहा बी सी आरो मा जागोन जोंहा एच बाय पी माने जोंहा बे खनानि थाखाय कसेक ए इक्वल टु जोंहा मा लावाखान्थिनि मान आरो जोंहा सिङाव थोंगोरनि मान अके नेक्स्ट जोंहा मा फैयो टेन ए बे खनानि थाखाय जोंहा मा सायाव जागोन जोंहा थोंगोर आरो सिङाव जागोन जोंहा हासा अके आरो थोंगोरखौ मा होनना बुङो जोंहा बी सी हासाखौ बुङो जोंहा ए बी थोंगोरखौ मा होनना बुङो पी आरो ए बीखौ जोङो मा बुङो स्मल बी होनना बुङो माने बे खनायाव जुदि 10 ए नि भेलुखौ जोंनो नांगौ जायो बे खनायाव 10 ए नि भेलुखौ नांगौ जायोब्ला जों मा खालामगोन
गोजौआव जोङो थोंगोरनि मानखौ होगोन आरो जों सिङाव मा होगोन बे हासानि मानखौ जोङो होगोन अब्लानो जोंहा बे खनायाव tan a नि माना जोंहा ओंखारलांगोन अके नेक्स्ट जोंहा tan जों जोंहा सोमोन्दो दङ cot a जोंहा बे मोननैजों जाबायदि सोमोन्दो दङ tan आरो cot जोंबो जोंहा बेबायदिनो सोमोन्दो दङ माने सायाव जागोन जोंहा हासा सिङाव जागोन जोंहा थोंगोर आरो बे जागोन जोंहा मा ab by bc equal to b by p अके बे खनायाव जुदि जोङो मा दिहुननो गोनां जायो cot a दिहुननो गोनां जायो अब्ला जोङो मा जागोन सायाव बे सायाव मा जागोन जोंहा हासानि मानखौ फज'गोन आरो सिङाव जोङो थोंगोरनि मानखौ फज'गोन अके नेक्स्ट जोंहा फैयो जोंहा cos a is equal to जोङो मा जायो हासा लावखान्थि माने बे खनायाव जुदि जों cos a नि भेलु दिहुननो गोनां जायो बे खनायाव जुदि जों cos a नि भेलु दिहुननो गोनां जायो अब्ला जोंहा गोजौआव मा जागोन होनना बुंखाङो बे गोजौआव मा जागोन होनना बुंखाङो हासा बे हासा जागोन आरो गाहायाव जोंहा लावखान्थि h माने हासाखौ जुदि जों ab बुङो लावखान्थिखौ जुदि ac होनना बुङोब्ला ab आ जोंहा b आरो ac आ जोंहा h अके जों बिगिना भेलुखौ बहायनानै जोङो बे cos a खौ जों मोननो हागोन आरो जोंहा cos a जों सोमोन्दो दङ जोंहा मा sec a आबो जोंहा बेफोरबायदिनो बेखौ जों उल्थायना होबानो जागोन जोंहा बेखिनियानो जाबाय जोंहा मा थाम खनासुनि रुजुथायफोर बे रुजुथायफोरखौ जों मिथिनांगोन जोङो जुदि बेफोर भेलु होनाय थायोब्लानो जों बेफोरबायदि रुजुथायफोरनि मानखौ जों दिहुननो हागोन आसा खालामो नोंथांमोना बेखौ बुजि मोनदों नेक्स्ट जों मिथिनो गोनां जायो मा माने थाम खनासु रुजुथायफोरनि सोमोन्दो बेफोरनि जा सोमोन्दो दं बे सोमोन्दोखौ जोङो बुजिनांगौ होनना बुंदों दा बेनि सोमोन्दोफोरा जाहैबाय जोङो मा sin a is equal to 1 by cosec a माने सरि आंखौ मा होदो दे माने sin a is equal to मा 1 by cosec a मा जोंहा cosec a equal to मा जागोन cosec a is equal to 1 by sin a जाया नङा जागोन दा बेखौ बुजिनांगोन जोङो बेखौ हाबानो जों बेनि भेलुखौ दिहुननो हागोन अके sin a नि भेलुखौ मोनबा जों मा खालामनो हायो cosec a नि भेलुखौ जों दिहुननो हायो होनना बुजियो बेनिफ्रायनो ओके नेक्स्ट जोंहा मा tan a is equal to जोंहा मा 1 by cot a आरो जोंहा cot a is equal to जोंहा मा जायो 1 by tan a ओके नेक्स्ट जोंहा मा दङ cos a is equal to जोंहा मा 1 by sec a ओके आरो ओमफ्राय sec a is equal to जोंहा मा 1 by cos a बेखिनिया सोमोन्दो नोंथांमोना मुखस्थ' थानांगोन आरो गैयाबा दिनैनिफ्राय मुखस्थ' खालामदो होमबानियासो जों बेखिनिखौ बाहायनो रोंगोन 3 नम्बराव जों मिथिनांगोन माने 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 डिग्री आरो 90 डिग्री खनाफोरनि थाखाय 3 खनासु रुजुथायफोरनि मान जों बेफोर मानखौ मिथिनांगोन ओके नोंथांमोना बेफोर मानखौ क्लास 10 नि बिजाबाव मोनखादों जुदि मोनाखै बिदिब्ला नैखिनिखौ मोजाङै मुखस्थ' खालामनानै ला जों बेखिना भेलुखौ मोनथिनांगोन आरो बेखिना भेलुखौ मोनथियोब्लासो जों मा खालामनो हागोन बेनि बाहायनायखौ मोजाङै हागोन माने sin 0 degree equal to 0 sin 30 degree is equal to जोंहा 1 by 2 sin 45 degree equal to 1 by root 2 sin 60 degree equal to root 3 by 2 आरो sin 90 degree equal to 1 दा बेखिना भेलुखौ नोंथांमोना मुखस्थ' लाखिनाया जोबोद गोरा जानोबो हागौ नाथाय आं नोंथांमोनखौ मोनसे आइडिया होगोन नोंथांमोना बे भेलुखौ जोबोद गोरलैयैनो मुखस्थ' लाखिनो आंनि बे टेकनिकनि थाखाय नोंथांमोना मोननैल' भेलु मुखस्थ' लाखिनांगोन मोनसे जाबाय बे sin a नि थाखाय आरो गुबुन मोनसेया जाबाय जोंहा बे tan a नि थाखाय sin a आरो tan a खौ जुदि नोंथांमोना मुखस्थ' खालामनो हायोब्ला नोंथांमोना बे गासैबो भेलुआव थाजोबगोन होननानै आङो मानियो आरोखि ओके बिदिब्ला प्लिज आंनि जा टेकनिक बेखौ मोजाङै गोसो होना खोनासं जोंहा जा मा 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 डिग्री आरो 90 डिग्री जोंहा डिग्रीफोरनि नाम ओके sin 0 डिग्री जोंहा 0
sin 30 डिग्री इक्वल टू जोंहा 1/2 sin 45 डिग्री इक्वल टू 1/√2 sin 60 डिग्री इक्वल टू जोंहा √3/2 आरो sin 90 डिग्री इक्वल टू जोंहा 1 ओके cos याव मा जायो जोंहा बेखिना भेलुनिनो बेखिना जोंहा आगसि बेखिना जोंहा आगदा बे आगदानिफ्राय जोंहा फाथिबनांगौ नाय 1 √3/2 बे 1/√2 गेजेराव दं नालाय बेनि थागोन आरो बे जोंहा बेयाव थांगोन आरो बे लाथिख'आ जोंहा बेयाव लाथिख' थांगोन ओके माने sin a नि भेलुखौ हानाय लोगो लोगो जोङो मा हायो बे cos a नि भेलुखौ जों दिहुननो हायो माने sin a नि जा लाथिख'निफ्राय से नि जा भेलु जों बेखौ मा खालामनांगौ उल्टायना होनांगौ मानिफ्राय आगसिनिफ्राय आगदाखौ मा खालामनांगौ आगदानिफ्राय आगसिथिं जों लिरनानै होनांगौ अब्लानो जोंहा cos a नि भेलुआ जोंहा गोसोआव थागोन ओके साबाय बेखिनि आयदाखौ नोंसो मिथिनांगोन बेलेगखौ मिथिनो होनो नाङा नङाबा कनफिउजन हागौ आरो ओमफ्राय जोंहा cosec a ओके बे cosec a नि भेलुफोरा जानिखि ना दा बेखिना भेलु मा फैखो जोंहा नाय बे लाथिख' ओके लाथिख'नि सिङाव जों मा थायो से थायो ओके जिखि जाया जोंहा मोनसे जुदि अनजिमा जों लिरोबा हमना ला 2 लिरदों आं 2 लिरो बिनि सिङाव मा थायो जोंहा से थायो होनना जों फोथायो ओके 2 जुदि आंथा गथा अनजिमा लिरोबा जोंनि सिङाव मा थायो होनना फोथायो से थायो होनना जों फोथायो होमबा बे sin a नि बा बे 0 डिग्रीनि लाथिख'नि से गैया होमबा दङ जों बेखौ उल्टायना होयोब्ला जोङो मा जागोन 1/0 जागोन जागोन ना जाया जेब्ला लाथिख'आ माबा मोनसे अनजिमाखौ राननो गोनां जायोब्ला जों बेखौ मा खालामनो हायो नट डिफाइन्ड माने इनफिनिटि जों फोरमायनाय जायो ओके माने जेखि जाया अनजिमा हमना ला 2आनो जा 1आनो जा बेखौ जुदि लाथिख' राननो गोनां जायोब्ला जों बेखौ मा होनना बुङो इनफिनिटि बा नट डिफाइन्ड होनना बुङो होमबा जोंहा बेखौ जों मा होनना बुंनो हागोन नट डिफाइन्ड ओमफ्राय बे 1/2 खौ जुदि जों उल्टायना होयोबा जोंहा बे 2/1 जागोन ना जाया जागोन ओमफ्राय जों बेखौबो जुदि उल्टायनानै होयो होमबा जोङो √2 मोनगोन ना मोना नालाय माने 1 आ सिङाव फैब्ला जों बेखौ लिरबाबो जागोन ओके ओमफ्राय √3/2 खौ जों उल्टायना होबा मा जागोन 2/√3 नङा नङा नंगौ आरो बे 1 खौ जों उल्टायना होबा मा जागोन 1 आनो जागोन ना जाया मानो होनबा बेनि सिङाव से दंबावो से थांबा सेयानो थाफिनगोन ओके ओमफ्राय बे से गैया जोंहा मा बे cosec a नि भेलुखौनो जोङो आगसिनिफ्राय आगदाखौ मा खालामनांगोन आगदानिफ्राय आगसि लिरबानो जागोन आगसिनिफ्राय आगदा आगदानिफ्राय आगसिथिं लिरबानो जागोन जोंनाय 1 2/√3 √2 2 इनफिनिटि ओके दा जोंहा 10a माने sin a नि भेलुजों जों मा खालामनो हाबाय cos a भेलु दिहुनबाय cosecबो दिहुनबाय आरो secबो दिहुनबाय ओके ओमफ्राय जोङो मा खालामनांगोन 10a नि भेलुखौ जोङो मक्स लाखिनांगोन 0 1/√2 1 √3 आलफा बा इनफिनिटि जों बेखौ जुदि आगसिनिफ्राय आगदाखौ आगदानिफ्राय आगसिथिं लिरना होयोबानो जोङो मा जागोन जोंहा बेखिनि भेलुआ जाफिनगोन ना इनफिनिटि √3 1 आ 1 थाबाय 1/√2 0 जाबाय थांबाय बेबायदि टेकनिकनि गेजेरजों जोङो बेखिनि भेलुखौ मा खालामनो हायो जोङो मक्स लाखिनो हायो ओके आसा खालामो नोंथांमोना बे टेकनिकखौ आजावगोन दानिया जों मोननैसो प्रब्लेमखौ जों सल्युसन खालामगोन बिदिब्ला जों कुइसन नाम्बार 1 खौ जों सल्युसन खालामगोन कुइसन नाम्बार 1 आ जाबाय जोंहा माने सासे मानसिया थोंगोरै थानाय थसे खुन्थिनि बिजौआव दिरुं दोंसे खानानै खुन्थिनि 10 मिटार जानथायाव हासाथालाजों 30 डिग्री खालामना खादों खुन्थिनि लावथायखौ दिहुन प्रब्लेमखौ सल्युसन खालामनो थांनायनि सिगाङावनो जोङो सोंथिखौ मोजां फरायनांगौ अब्लासो जों सल्युसन खालामनो हागोन बेनिखायनो जोङो सल्युसन आरो आं फरायना बुजि मोनबाय बेयाव मा सोंदों सोंथियाव सोंदों जेम थसे खुन्थि आरो खासे मानसिया बे खुन्थिनि बिजौआव दिरुं दोंसे खानानै बे खुन्थिनिफ्राय बेसेबां 10 मिटार गोजानाव बेयाव दोंसे खुन्दुंखौ खानानै बे हासथालाजों बेवहाय खादों आरोखि ओके आरो बेसेबां डिग्री लानानै खादों होनना हासथालाजों 30 डिग्री अब्ला जोङो बेखौ दिहुननांगौ जुदि जों बेखौ ए बेखौ बी बेखौ सी बुङोब्ला जों बेयाव मा खालामनांगोन बे बी सीखौ जों दिहुननांगौ जोंहा भेलु बेखिनिखौ होनाय दङ मा दङ जौगा खनाया जोंहा 30 डिग्री आरो जोंहा हासाया 10 मिटार आरो जों थोंगोरखौ दिहुननांगौ जेब्ला जों सल्युसनखौ खालामगोन अब्ला जों बिराद गोसो नांगोन जों माखौ दिहुननांगौ जों दिहुननांगोन बेखौ जोंहा मा होनाय दङ बेखौ अब्लाना बेजों आरो बेजों सोमोन्दो थानाय 3 खनासुवारि रुजुथाया मा बेखौ जों मिथिनांगोन बेजों सोमोन्दो थानाय 3 खनासुवारि रुजुथाया मा जों बेखौ मिथिनांगोन एक्चुअली ओके जों बेखौ सोमोन्दो थानाय मा दङ जोंहा 10 a मोन जुदि जों बे एंगेलखौ लायो बे एंगेला होनाय दंखायो जोंहा 30 डिग्री जुदि बे एंगेलखौ जों लायोब्ला जों 10 खौ लाजागोन 10 a ओके सल्युसन 10 a खौ जों a लिरा मा लिरगोन जों 30 डिग्री लिरगोन मानो होनबा जोंहा a खनाखौ जों होनाय दङ जोंहा
30 डिग्री इकुवेल टू जोंहा मामोन 10 इकुवेल टू थोंगोर ओके आरो सिङाव मा थायो जोंहा हासा ना नङामोन नंगौमोन थोंगोरखौ जों मा लिरनो हायो बिसि आरो हासाखौ जों मा लिरनो हायो एबी ओके दा जोंहा बेयाव बिसि नि भेलुथ' गैया दङ होमबा जों गैयाबा जों बेखौ बिसि लिरगोन आरो जोंहा एबी जोंहा मा 10 मिटार मा 10 मिटार आरो जोंहा 10-30 डिग्रीनि माना जोंहा बेसेबां 1/√3 नोंथांमोना मक्स खालामनांगोन होनना बुंदों आङो मक्स खालामना लाबानो जाबाय होमबा जोंहा बिसि इकुवेल टू जाना सरि बिसि इनटू √3 इज इकुवेल टू 1 इनटू 10 जाया नङा होमबा जागोन बा बिसि इकुवेल टू मा जागोन 10/√3 मिटार मानो होनबा जोंहा बे मिटाराव दंमोन दंना गैयामोन बे मिटाराव दंमोन बेखायनो जोंहा बे मा जागोन मिटार जागोन ओके आसा खालामो नोंथांमोना बे सलुसनखौ बुजिमोन नेक्स्ट हमनानै ला जोंनो मोनसे कुइसन होदो कुइसन नम्बर 2 कुइसन नम्बर 2 जोंहा मा जोंहा मोनसे हमनानै ला वाल आरो बे वालाव जों मोनसे ओरैबायदि मा दोनदो तक्ता मोनसे मा दों जोङो हेलेम होनानै दोनदो ओके तक्ता मोनसे हेलेम होना दोनदो जुदि जों बेखौ ए बेखौ बी बेखौ सी होयोब्ला ओके बे तक्तानि जोंहा मा होनना बुङो लावथाया जोंहा मा 14 मिटार आरो जोंहा बे खनाया जोंहा मा 30 डिग्री ओके माने बे वालाव मोनसे तक्ताखौ हेलेमना दोनदों आरो बे तक्ताया बे हासा थालाजों मा खालामदों 30 डिग्री खालामना दोङो अब्ला जों मा दिहुननांगौ बिसि खौ दिहुननांगौ माने बुजि मोनदों कुइसनखौ जोंहा मोनसे वाल दङ वालाव मोनसे तक्ताखौ हेलेमना दोनदों आरो बेनिफ्राय बे तक्ताया जोंहा हासा थालाजों 30 डिग्री खालामना दङ ओमफ्राय जोङो मा खालामनांगौ बे बिसिखौ दिहुननांगौ ओमफ्राय जोंहा जेबो तान नङा सलुसन जों गोसो होनांगोन बेयाव जोंहा मा होनाय दङ जोंहा बेयाव खना होनाय दङ बेखौ होनाय दङ आरो बेखौ दिहुननांगौ बेखौ दिहुनोब्ला बेजों जोंहा मा सोमोन्दो दङ साइन ओके मा दङ जोंहा सलुसन साइन बेसेबां डिग्री जोंहा 30 डिग्री ओके साइन इकुवेल जोंहा मामोन पारपेन्डिकुलार बाय हाइपोटेनियास माने बिसि बाय एसि मोन ओके दा बिसि नि भेलुआ जोंहा बेसेबां बेखौथ' मिथिया नोंसोरो मिथिगौ मिथिया बिसिया जोंहा बिसि थागोन एसिया बेसेबां जोंहा 14 मिटार ओके ओमफ्राय साइन 30 डिग्री माना जोंहा बेसेबां 1/2 इज इकुवेल टू बिसि बाय 14 ओके नेक्स्ट बे मा जागोन जोंहा बिसि इनटू 2 इज इकुवेल टू 1 इनटू 14 जाय नङा होमबा जागोन दिस इमप्लाइ बिसि इज इकुवेल टू 1 इनटू 14 जोंहा 14 सिगाङाव जोंहा 2 इज इकुवेल टू जोंहा 7 मिटार मिटार ओके 7 मिटार जों बेबायदियैनो जों मा खालामनो हायो थाम खनासुनि बाहायनायखौ जोङो जाफुंहोनो हायो थाम खनासुनि बाहायनाय एक्चुअली जोबोद गोरलै नोंथांमोना जुदि मोजां कुइसनखौ फरायोब्ला मोजां जुदि बेफोर फर्मुलाखौ मक्स खालामोब्ला बेनि मानफोरखौ जुदि मक्स खालामोब्ला बेनि सोमोन्दोफोरखौ जुदि मक्स खालामोब्ला थाम खनासुनि बाहायनाया जोबोद गोरलै आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबा नङा माबा मोनसे सोलोंनो हादों बुजिनो हादों आरो जुदि बुजिदोंब्ला मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज लाइक खालाम लोगोफोरनि फारसे शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आं इयुननि समाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन आं भिडिअ बानायनानै लाबोनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि गोरलैनि थाखाय आरो बे चेनेला मात्र सिर्फ मानि थाखाय बर'फोरनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन बेनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।